गाहाम गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोसे दिनै मोजाङै मोजां संक्रान्ति दिनखौ फालिलांबानो जाबाय आरो दिनै संक्रान्तिजों लोगोसे गासैबो दिनै गावनिख्रुइ देरसिन आरो उन्दैसिन दिनै मान सनमान दिनै गासैखौबो होलायनांगौ। दिनै आसा खालामो नोंथांमोनहा बेफोरखौबो गासै फालिलांजोबगोन होननानै आरो दिनै आंबो बेखौनो आसा खालामना बुङो जे नोंथांमोना दिनै संक्रान्ति दानाव आं एसेब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैनो होननानै दिनै लाइभआव फैनाय जादों। नोंथांमोना अननानै सापर्ट खालाम। आं जाहाथे मोजां आरो गोदान भिडिअफोर लाबोबाय थानो हायो। दिनै संक्रान्तिनि थाखाय गुबुन धोरोमफ्राबो जेरैबायदि फालियो थिग बिब्दिनो जोंनि बर' हारिनि हिन्दु धोरोमाव दिनै बैसाग दाननि गोदोनिफ्रायनो गाजा गोमजा खुंबोबाय थानाय दिनै बर'हा दिनै बैसागुजोंनो दिनै फालिलांजानाय मुंदांखा दिनै बेफोरखौ लानानैसो दिनै बर'हा गुबै धोरोम दं होननानै मिथिजानायलाय दिनै नोंथांमोनाबो बेनिखायनो नांलायनाय गैया, खमलायनाय गैया, मोजाङै मोजां जाहाथे मोसालाङो आरो गिदिरखौ गिदिरै मान होनानै सनमान होनानै खुलुमो। बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आर'ज खालामो। दा आं एसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। मोजाङै मोजां जालायदोल'। होजोंहाय आइमोननाव एवजाहैसै होनलायबाय आरो जाहैसैलाय बिसिनाव होनलायबाय। ओमफ्राय नोंनि फिसाया क'क्राझार दखानाव थांबालाय साइकेलजों गारि गरा होदोंमोन गाखोहरदोंमोन आं खोनायाखिसै। बे आइमोननाव एवजाहैबाय होजोंहाय। जा सावजादों मालाय मोनायाव नोंसिनि हरनाय बेदरखौ आब'आ जि जानो हादों। सावनानै जादों? सावनानै जादों। फिसाय ज'। आं लाबोबायना गांबा हरबाय 6था थाइबानि। नै जोंना मेदामा दं गय जादों दिनै संक्रान्तिनि थाखाय। बिसोरबो गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय। लोगोसे दिनै संक्रान्तियाव बारा खांग्रा खुंलुब लोंनो नाङा। जोंना संक्रान्तियाव गयसो जायो। गोखा गोखै जाया जोंना। दाहाय जागोन। जोंना नै बेलासिबासो जागोन जोंहा। बेलासिबासो मोजां थान्दा थान्दा।